स्पिडआव थाबायलांदो खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबानब्लो नोंथांखौ फिन खेबसे बरबावबाय शर्मा जिउ फगबाननाय महरला सोनाफोर दामगै ओमफ्राय ब्लग्सखौ फरायगासिनो मोजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामो नामा इन्टारेस्टिंखौथ' मिन्थिला सोनाफोर माथो होनना बुंबावनो थान्दा राननानै नोंथांमोना एसेबाबो हमनो हाखाबाय जानांसिगौ आंनि हालोदा मा आरोना अब्लाबो मा शेयार खालामलांनो हायो फरायनायलांबाय थाबानो जाबाय ब्लग्सखौहाय सोनाफोर बाया मोजोमा मोनानि ब्लग्स आरोना बिथाङाथ' गैला नालाय समायानो गैला नालाय इत्तिसाबे गैला माने गैला सुइनं जाबाय स' बिथांजों एखेलगे भिडिअ लानो मोननाया आरो मालाबा आं मोनथिला ओंखायनो दा बिथां थानायावनो एसे बिथांजों लोगोसे भिडिअखौ जबरदस्त लाखिबाय आरोना मेम'रि हिसाबैबो थाबाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनाय जाबाय आंबो गोसोखौ मोजां मोनबाय आरोना बाबारे बाबाया बबाय मा बाबाया दुनो बबाय गुसु जानायखाय कारपेट बोदों बाबा दे दिनैल'सो उन्दुजागोन दिनैसो सक-सका बनाय गाबोन समफोरनो गावसोरनो गाग्लिनानै बालाहामा लेथ्रा खालामजोबगोन बिस्कुट खोलैबाय मेथाइ आयै नों उन्दुबाय ओमफ्राय बिदाया मा बिदा सिखारदो बाबा नोंहा फरिखा दंसना इदि नोंहा बिदिखै गेलेबा गेलेफायो ओमफ्राय खिन्थु आखाइयाव मबाइल लाबा फैनाय नङामोन बियो बिफाया बिदि मोसुं नायबाय थानोसै बडिगार्ड नामा आयै उन्दुनो लोगो नांथारगौ आया मा खालामदों नों मा यगा बिफाया बे दारिखौ लानो मोना होनबाय दासो ओमफ्राय गोमोनखौ लास्ट फुना होनोसै होननानै बिफाया बेखौ दा मोनायावनो बा गाबोन फुङावनो साफासो खालामजोबखागोन एसे फुनानै होनोसैनो मा होनबावनांगौ जाखो बाबा बिफाया लानो मोनाथ' दारिखौ दा फुनानै जेबो लाब गैला बिफाया जेबो स्टाइल जाया दा फिसाजोखौ फुथुनानै कम्बल सिङाव थाफानाया ओरैबायदि गोजांबाय आरोना थनथ्रा नांलायनाय ओंखामानो सङाखै 9:10 जालायबाय आरोना फिसालायाबो उन्दुलांबायसो दा बुंसै फरिखाया बेना संसै ओंख्रि गोजांफोर दंलाबाय सुनाफोर बिनि सिगांनि ब्लग्सनि ओंख्रिफ्रा एफा दंजोबो आरोना सबायाबो एसे दङ थास' बिथ'रियाबो एसे दङ जायफोर सिगांनि ब्लग्सखौ नायाखै नायहैबानो जाबाय मा ओंख्रिमोन ओंखाम गुदुं संनानै बेखौनो जाला थानोसै बोराय बुरि आरोना ओमफ्राय मिनियाबा मिनि जाला सनाफोर गाबोन सोरांबानो ब्लड आरोना पासथा नामायाव ट्रेना आरो बेजों ब्लड उफाय गैया बिदिबाथाय ओंखाम खहाबखाया नालाय मोजां बुस्थु संनानैबो लाब गैया आरोना थालाबायोसो गोजांफोरा ओइ नैयाव दंखायो आरोना ओंख्रि गोजांफोरा फुदुंजाग्राबो नङा फुदुंलाबो बाद दे जानखाबाय ओंखाम गाइखेर टिकेटनि एसे टेनसन बेस्रा टिकेटानो माने वेटिंआवसो थाहैदोंमोन नालाय राजधानिजों थांगोन आरोना बेखौनो रायदावगासिनो दं आरोना स्टेसननि सासे अट'जों नामाथाय बेबायदि समाव सोनाफोर आं ओरैबायदि मोनोना माने आंनिफ्राय दुखुसिन आरो रावबो गैया बेबायदि मोनो आरोना बाट बिदि नङा मोनोबा गोसोआ माथो खालामनो आरोना ओमफ्राय आं बायदि बिमायाथ' मिन्थिखायोआनो आगैमोना बयबो खिथाखायोआनो मायदि मोनो फिलिंसफ्रा एखेयानो जाजोबो एकदम सेम आं जेखौ शेयार खालामो स' आगैमोनाबो सापर्ट खालामखायो हा बिदिनो जायो आब' आंबो बिदिनो जाथारो होननानै एकदम मिलायो आरोना दाबसेयाव थानांनाय मानसिफोरनि फिलिंसफ्रानो बिदिनो एखे जाखायो ओमफ्राय बिदि नङा जे जोंबायदि आलदा थानांनाय मानसिफोरनि फिलिंसआलाय बिदि बुजियो आंनि सनाफोरा आगैमोना आब'मोना बुजिजोबो न'आव थाग्रायाबो नङा होमबा सनाफोर कमेन्टआथ' मोजां फैयो नालाय ओंखायनो शेयार खालामनो गोसो जायो आरोना फिलिंसफोरखौ साननायफोरखौ आरोना ओमफ्राय नै अखानायै थांनोसैबा आंना माने ओरैबायदि जायो आरोना हालोदा नांलायफ्राङोसो थारमाने दुखुजोंनो मा बुंगोन मा मागोन माबा बुंब्र' खालामनानैसो माबा हेब्रेफ्राङो आरोना माने दुखुखौ शेयार खालामनो हाला नालाय बिथांजों बोरैबा रागा जोंफ्लाङो आरोना स' होनखाबाय सानखाबाय आं गोसोआव आं नांलाया कन्ट्रल जबा कन्ट्रल होननाय बायदि आरोना नांलाया सनाफोर हमथानानै थाथारगोन आङो होमबाबो एखमबा बेदुम माबा बुंफ्रांगारोलाय आंना जानो नागिरा बिमामोना सोरमोनलाय बिफानि मिनिनायखौ मोजां नुग्राया एसे मिनिबावदो बिफा थांबाथाय मिनिनायखौ नायलाङा एसे मिनिलांबावदो
बिदि थिनबा मिनिया गाव मिनि फुनायाव लानो रोंदोंबासो रोंदों रोङाखैबा रोङाखै आरो ना सोरबा सोरबा रागा जोंनोबो हागौ सोरलाय मिनिनायखौ मोजां मोनदों होननानै खिन्थु जाय बुंदों बिनि थाखायसो बुंदों ओंखाम जाखांबाय जोङो ओंख्रि गोजांजों आरो ना ओमफ्राय बेयाव रायजो राजाया अर सायगासिनो दं एसे आखाइ हांहोनोसै आं थोरसि सुनानै आखाइ सुहाबबाय आरो ना ओंखायनो आं रायनानै फैनानै दसे सम गय अरख्रुब सान्दि सानै मानसिया ओमफ्राय जि फिन्नानै दोनदों मिनिनानै थैगोन रावबो जियाव थाग्रानो जाथ नङा फोद्दा फोद्दि जि हंला हंलि जानानै दंजोबो आरो ना दादा मिस्टार आङो रावबो इसिबां मानसि गैया माने बे एखमबा जिमनि भिडिअ देखायोना बेनि बिनानाव बे बिनानाव ओमफ्राय सासे नानि आरो ना ओमफ्राय साथामजों सुखु दुखुनि माने रायलायनानै सायबाय थादों नालाय आं बेनि भइसखौ लाफालायासै आरो ना जों रायलायनाय भइसफोरखौहाय जोब्बाय जोंनाबो आसना अर सायनाया मोनानि गाबोन सायसै नैबेखौ सिबाय नानिया खोमोरना दोनसै दै सारस्रोलायनानै खामजालांनो गिनानै आरो ना गाबोन सायनांगौ जोंहानै हौवानि जोंबो बांगालफोरबायदि बुथुमनांसिगोनसो बना आब' अर सायनो जानाय नंला The next morning खोमसि खोमलाव मुब्रुं मुसि एलार्म गाबनाय लोगो लोगो सिखारबायबो सनाफोर मा होनो एसे खानाय थानाय फ्रात खानानै लानोसै ओमफ्राय आंथ' एसे सिगां आं बुंखादोंमोन ना मतलब मैयामोन आंनि थाखाय बेयो अखानायैनि भिडिअ ओमफ्राय दुसासा मोनामलायनाय जेकेट बोरायखौ आं गाननोसै 3 बोसोर फुराना जेकेट नांगोन ना गोजांनायनिफ्राय बारग'नांगोन बावलायलांबाय आरो ना आखाइखौ थिग खालामनो आङो टेनसनजोंनो मा खालामगोन मा मागोन दा बुंब्रा बुंजानो गिनानै एसे सिरिसो दङ आङो गावहा फायखानायाव एसे हाबहैबाय मतलब आङो 4टा बाजिबायमोन आरो ना जोङो एलार्म गाबबा ओमफ्राय आङो दोनलांनो होननानै सनाफोर रेडि जादों आरो ना मानो होनबा गोजां बोथोर जाबाय नालाय गानफब जोमफब नङाबाथाय आरो खामानि गैला थेवबाबो माने रेहाय मोनबावासो आरो ना सनाफोर आंनाथ' दोनलांनाय नियम दंखायो नालाय हरबाबो फुंबाबो ओंखायनो बिराद थान्दामोन बाहेरायावहाय ओमफ्राय प्रग्रामा एसे सेट जाबाय सनाफोर आं अनलि थालाल' खेवनानै बिदाय हरनांसिगौ आरो ना गुसुनि जुयैनो लांलानो आंखौ स्पिडाव थाबायलांदो मेरला मानसि थाबायनायालाय भगबान टाइमावल' मोजां मोनहैथोंसै मानसि थाबायबाय थाखायो थाबायनायालाय 4टायावबो सोरबाया थाबायलांबाय आंहासो दै गांगुलायबाय आरो ना टेनसनजों जाबजों एकदम दै गिलासे गु लोंसै आङो दुंबुरनो गाव लोंलांनाय दुंबुर दै दंखायो नालाय बेखौनो एसे गु लोंनानै लानोसै ओमफ्राय एसे गावखौनो एकदम सान्ति खालामसै आं 4:15 एसे बिसिनायाव जोबथेबानो थाफिनसै आरो ना आङो माथो होनबावनो आरो ना मैया मा होनो बांद्राय देरि खालामना उन्दुवाखै नालाय ओंखायनो एलार्म गाबनाय लोगो लोगो थाबनो सिखारनो रोंदों एखमबा एकदम जाथारा आरो ना ओंखायनो थाबायनानै थांनो हाबाय आंथ' दोनलाङोमोन गरमा गरमि खिन्थु फैफिननायाव ओरैबादि थन्थ्रा नांबोयोना बे मिन्थिखायो नालाय आंखौ ओंखायनो दसे जिरायनोसै आङो गोसो गैला उन्दुफिननो आरो ना ओमफ्राय दा माथो खालामनो हनै गथ'फ्रा सिखाराखैना फिसाजोआ बेसाद टाइमाव उन्दुनानै होयो दा बिदिनो दसे उनावसो बिमाखौ एकदम बाथाबबाय थासिगोन आरो ना बियो बेनिफ्राय मा होनो थाङाखै सनाफोर थेवबाबो बेयाव थांनाय सुथि जोबनायानो आरो ना फैफिनगोन बियो दायोहाय दा एन्ट्रि जानानैहाय दायो फैफिनगोन ओमफ्राय बेयाव थांबाथाय आरो सुथि गैखाला सनाफोर ओंखाम जानो लुबैनानै न'आव ओंखाम बोथिसे जाबावनो लुबैनानै हाबफैफिननायल' जासिगोन आरो ना ओमफ्राय बेयावसो थांदों होननानै खुसि जाला बेयाव थांबानो सुथि जोबखानायखा सुथियानो एन्ट्रि जाहैखासिगोन नालाय बेयावनो जेरैहाय फैजेनबा न'आव ओरैनो ओंखाम बोथिसे जानानैहाय
सुटिखौ बैनिफ्राय सुरु जाहैयो स' बेयाव थांफिनबाथाय थांनो लागानि बेयाव थांफिनबाथाय सुटियाबो थुलु आरोना जाय आंनि फौजि बिदा फंबाय नायदों बिबोनांफोर नायदों बिसोरथ' मिथिखासिगोन मा बुस्थु बेबायदिया ओमफ्राय बेबायदि सुबिदा खालामनानै होदों आरोना ओरैनि मानसिफोरखौहाय नङाबा हरैनिफ्रायनो जुदि सुटि जायोबा बिराद लस जायो सानथाम गाहाम नांगौ एखमबा साननै गाहाम नांगौ गासिबो माने गावसिनि सुटिनिफ्रायनो दाननांगौ जायो नालाय ओमफ्राय दा इदिनो सुबिदा खालामना होदों हरैनिफ्राय गोजान जायगा नालाय बेहाय बिनिफ्रायसो माने सुटिया स्टार्ट जायो आरोना फैजेनबाथाय बिनिफ्राय स्टार्ट ओमफ्राय जोबनायाबो बेयाव एन्ट्रि खालामनानै जोब्बाय ओमफ्राय टाइमाव सहैनांसिगौल' आरो लेट जानो हाला ओमफ्राय माथो होनबावनो सोनाफोर बाखाबायसो आङो दुब मोनखाबायसो बेखौथ' मा खिथालायबावनो दा सनाफोर ब्लग्सखौ आं दोनथ'नोसै बे बोसोरनि लास्ट सुटि मा होनो गथ'फोरजों गेलेनाय सिन्थायनो आं दोनजोब्बाय आरोना सोरबा सोरबा गाज्रि मोनोबा माफ खालामदो दा ब्लग्सखौ दोनथ'नोसै जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फुराय नायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय थेंक इउ स' माच